दालां बायस'नानै थानाय समनिफ्रायनो दिनैसिम जेंनाजों मोगा-मोगि जानांबोदों हान्थामेला खालामग्रा रायजो राजाफ्रा। थांनाय दान मोननै सिगां थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायाव तामुलपुर कुमारिकाटानिफ्राय जालाहाव फोनांजाब लामानि गेजेराव थानाय दारांगा दैमानि सायाव थानाय दालाङा बायस'नानै थांलाय फैलाय हान्था मेलाया बन्द जानानै दं। बिनि उनाव ओनसोलनि समाज सिबियारि सुबुंफ्रा औवाजों थखथा जाबनानै खुनुरुखुम मटर साइकेल बारजानाय खालामनानै लायो। नाथाय गिदिर गारि बारनो हायैलाय फरायसालिसिम फरायसा गथ'फोर दोनहैनाय, हाथाय बाजाराव मुवा बेसाद लांनाय आरो सावस्रि फाहामथायनि थाखाय मेडिकेलसिम बेरामि लांनायफोराव जेंना नुजाथिदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ बिनि सायाव बिथा खालामनानै बेफोर जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनो खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बहुत कष्ट एकदम और उपाय ना जेनेके किमान माल লৈ আহাতে অলপ মাল লৈ আহাতে কিমান কষ্ট হয় পাৰ হোৱাতে আমাৰ বহুত কষ্ট। যদি চৰকাৰে অলপ সহায় কৰি দি বনাই দিলে হয় বহুত ভাল ভালো হয়। কেনেকুৱা পাৰ কৰি আছে আপোনালোকে? এনেকৈ কষ্ট কৰি পাৰ কৰি আছো, উপায়তো নাই না, পাৰ হ'বাই লাগব আৰু কি কৰা যাব। চৰকাৰে এতিয়ালৈকে ব্যৱস্থা কৰা নাই নেকি? কৰা নাই তো, একো সুবিধা দিয়া নাই। কি আহ্বান জনাই চৰকাৰক? আহ্বান জনাই আছো, যদি ভালকৈ বনাই দিয়ে আমাৰ বহুত ভাল হ'ব, আমাৰ গৰীব মানুহৰ কাৰণে বহুত সুবিধা হ'ব। হৈ আছে মানে এনে দলং ভাঙাখন 2 মাহত এনে চলি আছে। বৰ্তমান অসুবিধা হয়, আহাতে যাওয়াতে অসুবিধা হয় মানে, আৰু কি ক'ম এতিয়া আৰু চৰকাৰে একো নকয়, বনাব লাগে দলংখনটো। চৰকাৰক কি আহ্বান জনায়? বনোৱা নাই এতিয়ালৈকে, পইচা বেলেগে লৈ লৈছে আগতে। অতি সোনকালে বনোৱাটো বিচাৰে। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।